खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि जायगायावनो जेंना सुस्रांनो थाखाय बिटिआर सरकार नंगौ बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि जायगायावनो जेंना गिबियावनो खोनासंदों बेनि उनाव लोगो जेंनाखौ सुस्रांदों नंगौ गिबियाव खोनासंग्रोदों रायजो राजानि बाथ्राखौ खोनासंदों आरो बेनि उनावनो जेंना सुस्रांनो थाखाय थियारि बिटिआर सरकारा लोगो एक्शन लादों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ नोंगौ गुबुन समाव नोंथांमोना गोबां हाबाफारि मावनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों मेल मिटिं खुंनाय नुनो मोन्दों नाथाय मोनसे सोमोनांथाव आरो बाखनायजाथाव मोनसे हाबाफारि बे हाबाफारियानो जादों रायजो राजाफोरनि जेंनाखौ आबुङै मोनथिनो थाखाय समस्ति थामहिनबा बियाब थांनानै बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ रायजोनि जेंनाखौ खोनासंदों रायजो राजाफोरनि ओनसोलनि जेंना रायजो राजाफोरनि आफादफोरनि जेंना आरो गुबुन जेंनाफोरखौ लानानै मोनसे जनता दरबार थामहिनबा रायजोआरि मोनसे सावरायथाय हाबाफारि लादों बे हाबाफारिया थारैनो बाखनायजाथाव होननानै बुंनांगोन मानोना बे समाव रायजो राजाफोरनि जेंनाखौ खाथिसिनाव थानानै बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ खोनासंदों आरो प्रमद बर'आ खोनासंनानै बिथांमोननि जेंनाखौ मोनफा लिरनानै लादों आरो हानायखौ जायगायावनो सुस्रांदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ थारैनो बाखनायजाथाव हाबाफारि आरो बिथांनि बेफोरबायदि हाबाफारिखौ नुनानै गोबां रायजो राजाफोरानो सोमोनांदों आरो गोबां आफादनि दोलोनि दैदेनगिरिफोरा आरो रायजो राजाफोरा जाय जायगायाव जनता दरबार जादों आरो बे जायगायाव थांनानै सुलाद लाहैदों आरो बिथांजों सावरायहैदों जेंनाखौ फोरमायहैदों आरो जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ गोख्रों मोनसे राहा लादों थामहिनबा राहा लानायखौ नुनो मोन्दों गिबियावनो खोनासंग्रोदों बाथ्राखौ आरो बेनि उनावनो एक्शन लानो थाखाय थियारि प्रमद बर'आ नंगौ मैयाबो चिरां जिल्लानि थामहिनबा 14 नं चिरां दुवार बियाबाव जनता दरबार हाबाफारि बे हाबाफारियाव गोबां रायजो राजाफोरा थामहिनबा मोन 100सो हानजा बे हानजाया बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'निसिम खाथियाव फैदों आरो बिथांजों सावरायफैदों बिथांमोननि जेंनाखौ फोरमायदों आरो बे जेंना फोरमायनाय हाबाफारियावनो बिथां प्रमद बर'आ जायगायावनो लोगो खायसेखौ एक्शन लादों आरो माखासे माने खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय थामहिनबा थियारि खालामनायखौ नुनो मोन्दों आरो बे हाबाफारि लानायखौनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारिया जोबोद साबायखर बावदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'खौ मानोना बिथांनि जे बियाब 40 नं चिरां दुवार बियाब बे बियाबावनो बे हाबाफारिया जादों आरो बे हाबाफारि जानायखौ बिथाङा जोबोद बाख्नायदों आरो रायजो राजाफोरनि जे जेंनाफोर बे जेंनाफोरखौ खायसे गोथौसिन जायगाफोर जाय जायगाफोराव सौहासनो हाया थामहिनबा फोनांजाब राहा गैया दा बैफोरनि रायजो राजाफोराबो आबुङै बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'खौ लोगो मोनदों आरो लोगो मोननानै बिथांजों सावरायनो हादों आरो बे खाबुखौ खालामनायनि थाखाय बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'खौ साबायखर बावदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव गासै 100निबो गोजौआव आफादफोरा प्रमद बर'जों सावरायफैदों आरो सावरायफैनानै बिथांमोननि जेंनाखौ खोनासंदों प्रमद बर'आ आरो गुबैयै जे फरायसालिफोरनि जे फरायसालिफोरनि जेंनाखौ थामहिनबा सोलोंथाइ बिथिङाव नुजाथिनाय जेंना बे जेंनाखौनो मैखोमै सावरायनाय जादों आरो मैखोमै बेखौ राहासिन लानाय जादों होननानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया जोंनि इउपिपिएल दोलोनि गाहाय आफादगिरि आरो जोंनि काउन्सिलनि चिफ मानगिरि प्रमद बर' सारनि दैदेननायाव 14 नं चिरां दुवार ब्लकनि सिङाव गुबुन ब्लकआव जानाय बायदिनो बाथि खेबनि थाखाय जोंनियावहाय जनता दरबार मोनसे जादोंमोन बे जनता दरबारनि गेजेरजों फ्राय 100थानिख्रुइबो बारा ग्रुपआ जोंनि सरकारा बे 4 बोसोरनि गेजेराव मा मावनो हादों आरो मा मावबावनांगौ बेखौ साजेसन होनो बिथांमोनजों जों सावरायलायो फ्राय 5 घन्टाजों सावरायलायदों गतिके खोब गोजोननाय मोन्दों सावरायलायनो मोननानै मानोना सुबुं गौमाया मा लुबैया जनसाधारना मा बानजायो बेखौ गोरोबलायनायनि गेजेरजों बानज्लायलायनायनि गेजेरजों खामानि मावनायानो सरकारनि दायित्व बिनि गुबै थांखिजोंनो दिनैनि जनता दरबारखौ खुंनाय जादोंमोन आरो बिसेसभाबै आं खोब गोजोननाय मोन्दों
बांसिन ओरैनो जोंनियावहाय इरिगेसन डिपार्टमेन्टनि प्रब्लेमा बारा दङ बेनिफ्राय स्कुल थांनाय समफोराव स्कुल रिपेयारिं जायाखैमोन स्कुल रिपेयारिंखौ बांसिनै नैथियाव बेखौ बुंनाय जादों आरो लोगोसे कमिउनिकेसननि बेलायावहाय साहा ओनसोला जाथ्राखैमोन माखासे गामि फोनांजाबनाय लामा सामानि खामानिया कालभारफ्रा दङ बेफोरखौबो खोब खम समनि गेजेरावनो बानायनानै होयोब्ला रायजो राजाफ्रा बिजनेसनि बेलायाव फरायसा फरायसुलिफोर फैनायनि बेलायाव मोजां मावफुंनो हागोन बा मोजाङै साक्सेसफुल जानो हागोन बेफोरखौ लानानै बिथांमोना साजेसन होदों